दा जियानो जा बेवहाय फैनानै दिनै नुबाय जायखिजाया पलिटिकेलनि मिथिङानो जा थुनलाइनि मिथिङानो जा माबा मोनसे हाबाफारियानो जा बांसिन हिनजावफोरखौ ज्राव ज्राव नुयो दिनै बेवहायबो गासिबो हिनजावफोर गोजा सिनायानो बोरैबा मोनामखायो ओमफ्राय बिदि जाहोनानो जाहैबाय गेस सिलिन्डारबाबो हिनजावफोरनोसो होयो अरुणोदयबाबो हिनजावफोरनो होयो न' होब्लाबो हिनजावफोरनोनो होयो रेशन कार्ड होबाबो हिनजावफोरनोनो होयो गासिबो हिनजावफोरनोनो होजोबो नालाय दा बेखायनो हौवाफोरखौ न' नेग्रासो खालामो संसारानो उल्था जाजोब्बाय बेखायनो दाख्लैबावै क'क्राझाराव आइजोफोरा मोनसे मिटिं खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खोमाखौ फारसे खा हासपानो खोमा फारसे गैला माने हाबा जाबाय नाथाय खायसे खायसे हिनजावफोरा मोजां मोनाखै सिख्लाफोरा रहाय जोंथ' हाबा जायाखै बै खोमा गैजों हाबा जानोसै बे जानाय नङाहाय होननानै बेखौ दोनबाय लास्टआव सासे सिख्लायानो गसंना होनबाय गया थाइगाया गन्थंखौनो आंखौ जा लेनबाय दै मेफ्राव बिदिलाय बोरै जानाय नङा लोगोफोर बि जानाय नङा होननानै बेखौ नाखस दा बेखायनो हौवाफोरा जोबोद खाफाल गोनां जोंखौथ' सिनाय हाया नालाय साब्रै लाबाबो हायो 10 जनबाबो हायो दा नोंथांमोननि कार्बि आंलंआवसो लादों नालाय जोंखौथ' साब्रै जों गोन्दो लाजोबनाय गोजा बेखायनो आइजोफोरा मोनसे खामानि मावनांगौ हाबा जानाय लोगो लोगो हौवाफोरखौबो गामसा गोजा गानहोनांगौ गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय नङाबा हौवाफोराबो चान्स लाबाय थायो जियानो जाबाय नोंथांमोनना लामाया गोजानथार नालाय फैनायावनो बै ससेयाव एसे जानजिखौ थेंनो नांथारदोंमोन आङो सानैसो दं आंखौ सिनायदों हाबलाय मेन्देला स्मार जाहैबाय नङालै आं बिदासो जाहैना लादोंमोन आं गैया बिराद मानिथारा बिदासो जाया नंगौ दे नोंनो थारदों नङालै आं बिदासो जाया माब्लाबानो आंखौ बेंनानै लाफैजोबदों सासे बुरै आरो थखन थुयै फैदों सानफ्रामबो मेन्देला फैला मा बुस्थु बिसोर लुरिना ट्राक जाफैबाय बोरै आंबो नायनो होननानै ओरै गनजि एरलायनानै आंखौ खावब्लानो आयौ मेन्देलाया मानसिखौ जाबाय बुरैया जा मिनिखो आंखौ नुनानै मिनिनायावनो बुरै खिबा थांब्ला गारबायलाय जेसेबां मिनिदों एसेनो खिबा बुद थांबाय दा लास्टआवथ' बुरैया ज' हासिगारबाय थास'बिबार जादोंमोन खोमा बुरैया दसालै एख' खालामासै आं अननानै दोनबोनायखौ जियानो जा रायजो दा दिनै मोनायाव मोनसे अरिजिनेल घटना जादों बेखौ बुंनानै फोजोबनोसै सिनेमासो नायगोन नालाय दाख्लै पुर्निमायाव माहाजोन बुरैजों माहाजोन बोराइजों रायज्लायदो हा जालाय दिनै मा ओंख्रि जानो हर जाहैबाय आबै रुवाथिखौ लिंहरजाहैबाय रुवाथिखौ लिंहरबाय रुवाथिया फैबाय मामोन आबौ जाबाय नै आबै बै दुलियाव सोनानै दोननाय जोगोनारखौ थाइसे लाना फै हायोबा एसे स्लिमखौ लाबोनाङा एब्रब नायना लाबो आरो हायोबा देन्था गैयिखौ लाबो देन्था गैयिया थाब सेवो ओरै जाहैबाय थिग बे समावनो दुलियाव सिखाव माइ खावगासिनो बस्थायाव सोगासिनो सिखावथ' खोनागोरबायलै बेयावनो दं जोगोनारा ओमफ्राय दानिया सिखावथ' जोगोनारखौ लायबाथाय हमजागासिगोन माबोरै बारहनबो हास्लाबला ओंखायनो खायदा खालामबाय सिखावा खिबुखौ बेथां खालामना गामसाखौ खर'खौ खेब ओरै खोबनानै लाबाय जोगोनारजों समान जाना थाबाय ओरैजाय दानिया थांबाय रुवाथिया ओरै जोगोनारखौ दाहरबाय सिखाव प्लेटसो दाहरबाय आयु माथो जोगोनारानो बिलबो बेलसो जाबाय हा देन्थाला बहा थाखो होननानै देन्थाला नागिरनायाव सिखाव खिबा ग्रोब दांखाबाय आयु माथो देन्थालाय गलबायसो मानसिनि खिबुआनो जोगोनार देन्था गलनाय जायो दाना आरो दा लेफे आयु सेवबाय समावहाय जागोन दाना ओरै थुनायावनो बुर' हाबा गारबायलाय सिखाव आरो थाब्लेट ओरै खालामनानै फाग्लियालाय मा
ओमफ्राय आवाज करे बोबाय मोनाम सालाय बायदि जोगोनारा जाबालाय नोंहा हिमालय होननानै फैनाय जायो गथा मरति एन्टार थगायाखैलै थैया थगायजानो थगाया जियानो जाबाय गोसो नोंथांमोनखौ लोगो मोना जोबोद गोजोननाय मोनदों गोजोनबाय थागोन दिनै दावसा बिदै फिल्मखौ